फिसा नै थालिरखौ लानानै थांदो जावैसो अमा राजाया जाथोंसै बथल गंसे लोंनानै आं बिखुनजोनि न'आव फैबाय बिखुनजो बथल गंसे लानानै आं बिखुनजोनि न'आव फैबाय जौ लोंफाया बिखुनजोनि गोसो खालि अमा बेदर एवनानै होदो फाग्लाया जौ लोंनानैसो फैदों माथो बहा जौ लोंनानै फैखो बेलाय जौ बयनिबो गोजौ जौ लोंबा गियानि जायो जौ लोंबा राजा जायो जौ लोंबा बयखौबो सिगिनो हायो फाग्ला मानि इसिबां जौ लोंनानै रोनावगासिनो नोंलाय बिखुनजो सना नोंनि खावलाया गोजा गोजायो नोंनि गाननाया गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजायो नोंनि खावलाया गोजा गोजा फाग्ला बोरनाय बिखुनजोखौ बिदि बुंनो लाजिया बिखुनजो आं सैथो बाथ्राखौसो बुंदोंब्रा माथो मानसियानो गोजा जाजोबनानै दं बेनिखायनो बुंदोंब्रा आङो मानसि गोजा जादों होननानै अमा राजा थौदो न'आव थांनोसै बहाय जानला माला जौ लोंनानै बिदि बुंलाबाय थानाङा नों मानो बुङा इलेक्सनाव नोंसोरो आंनो भट होआखैमोन ना बिखुनजो बिजामादैखौनो इसिबां नायनो बायोना नों सन्थला बिजामादैखौबा बिराद अनो आंखौबा अना नोंनि नोंसाजोखौ नोंनि नोंसुलाखौ आं माजों जाहोगोन बिजामादैनि खामायनायखौ नायनो बाग्रा नोंसोरनो आंनो भट होयैया नोंसोरनो जावैसो जोंलाय मानो भट होआ जानांगौ जाखो जोंलाय जों नोंनो भट होआबा सोरनो होनांगौ जाखो बिजामादै सासेनो भट होआबा मालाय मानसिनो भट हैनोसै आरो माथो थिक गावनि मानसियासो न'नि मानसियासो बिखुङाव देगार सुयो नोंसोरबा आंनि बिखुङाव देगार सुवाखैथ' जियानो जादोला बहा सिमान जानो नङा होमबा नोंसाजोखौ मादोबा जाहो मादोबा लाजिनो रोङै गावहा भटआव जेनबाय जोंहासो दाय जाबाय मानो दाय जाया नोंसोरनोब्रा नोंसोर आंखौ अनाखैना आंबो नोंनि फिसाजोखौ अनाब्रा नायबाय था नों आंनि फिसाजोखौ हाबा खालामनानै जानला माला दा खालामदों जबरदस्ति हाबा खालामनानै दा बिदिसो बुंदों दा जाखांबाय लोंखांबाय नांला जाबाय नायनि आंबो आंनि फिसाजोखौ माबायदि गाराब्रा ओंखामसो रानगोन नोंनि फिसाजोआ नोंनि फिसौलाया आंलाय मा मिथिगौ लाजिनाय गैया मोनसेल' खामानियावल' थंगरथं नायबाय थाबा जाबाय बे राजनितिखौल' नायबाय थाबा जाबाय राजनितियाव थाबाय थाबाबो जेबो नङामोन दा जेनबाय मा खालामना जागोन नोंलाय मा खालामना जागोन आरो माबा मोनसे नैबे अमा राजाया जेबो खामानि मावनो हायि गैया दिबाय बिखुनजो थांलाय अमा बेदर गोरान एवना लायलाय नैबे जौ बथलखौ क्रट दांनो आं सन्थलाखौबा जि दाव अनो आंखौबा अनाना दिनै नायनि आंखौ माबोरै अनो दिनै नायनि आं जाबाय दे अमा राजा थौदो न'आव थांनोसै मानो थांनो दिनै बिखुनजोनि आखाइनि ओंखाम ओंख्रि संनायखौसो जानानै थांगोन आं नङाबा बेवहायनो रोदा सुथाबगोन आं रोदा मा जानो लुगैदों नोंलाय गोथाव मा दं मा गैया खांख्राइ बाथोन गांजेमा बाथोन एंखावरि बाथोन बास गाबग्राया बैयो दैज्लां बोथोरावसो गाबो सान्दुं गोसायाव बिनि बाथोन जानो लुगैदों आं आयो बे गावरेमाखौलाय बहा मोननांगौ जाखो गावरेमाखौबो जायो होमबा होननायखौ बेखौ नांगौ आंनो दालाय बहा मोननांगौ जाखो बेखौलाय नों सन्थला बिजामादैखौबा अनोना बिखुनजो दिनै आंनो गावरेमा बाथोन नांगौ बास बेखौ मोनजाबासो आङो बे न'निफ्राय थांगोन आं ओमफ्राय खुसि जागोन बे गावरेमाखौलाय बहा मोननांगौ जाखो आं मा मिथिगौ आंखौ सिरि थाजानो लुगैदोंबा खुसि थाजानो लुगैदोंबा गावरेमा नांगौ आंनो गावरेमा फामे नामा थाइजौआ लांफैदो आच्छा बिबो आं फामे आंनि रजे दालाय बहा मोननांगौ जाखो गावरेमाखौलाय जायखिजाया नाफोर दङबा बाथोन देनानै होदो गावरेमा होननानै थगायदो जेबो फाथा मोननाय नङा बियो दा बियो जेसेबां हायो खर' गुदुंल' खालामनो नागिरबाय थागोन न'आवबो बुद्रु खालामखायो बानलु गोसा देनानै होनायसो गैयाहाय बानायहैनि आं बाथोनफोरखौ थांलाय थाइजौखौ लायना फैलाय जागोन दे जाबायना बे गोथांखौ थाइनैसो हानबावलाय खाजि जानि थायनानै लादो फामे गोमैहाय होननानै बुंब्रा फाग्लिलाय बिगुमैखौनो मोजाङै गोमैहायबो होननानै बुंनो रोङा माबायदि बिबनांब्रा नोंलाय जाथारलायबाय दाना माला फैनाय गुमै फामे गोसो दुब बिखा ख्लाब मोनो नों गुमैना खोनासंनो नामा आं खोनासङाहाय गुमै मानो खोनासङा फै आंनि बिखानि गाबनायखौ खोनासंनोबा नों गुमैया दुखु जादों नों गुमैखौ अननांगौसो ना नों गुमैखौ नायनो बाबाय इलेक्सनाव जेननायखाय बिदि नङा गुमै होमबालाय मानिथो एरा
लायथारा थारा लाफाथारा आंखौलाय मानो एसेबो सैथारा बिगुमैफोरखौबो एसे अननांगौब्रा बिबनांफ्रा ओरैनो हिन्दीयाव गैया डायलग मोनसे हा साली आधी घर बाली बिनिखायनो आं नोंखौ अननो गोसो जायो मिथिबायना फामे आंनि जिउनि रजे गुमै नों जौ फेदों नामा जि जौ मोनामसोदों जौआलाय मोनसे बाहानासो थांखियाथ' नोंनि अननाय मोननायसो ओइ खिथुआ मा मोनदों नोंलाय बेवहायलाय नोंनि थाखायनो थाइजौ लांनो फैदों आं आफा आं थाइजौ जानो मोजां मोनोना ओमफ्राय आफा मादैखौ एदावबाय थानाङाब्रा आंलाय माला एदावदोंब्रा आं एदावाखैना एमा राजा थाइजौखौ लानानै थांनोसै नों गोथांखौ लाबोबानो जाबाय जागोन दे मादै ओइ आफा हामालै आफा मादैखौलाय मानो एदावबाय थानांगौ नोंलाय आया खोनाबा आया नुबा मा साननांगौ जाखोब्रा नों खोन्थागोन नामाब्रा आरो खोन्थानो नाङा दै आङो नोमादैखौ एसे बिबोनां जानायखायसो जंखायदोंब्रा जंखायदों बेफोरबायदि जंखायबाय थानाङाब्रा आया दुखु मोनगोन ना जियानो जादोला नोंनि थाखाय आं थाइजौ गोमोन नायनानै लाबोदों न' सिङाव दोनदों थां जाहै थां आच्छा बार थाइबानि लारु ओमफ्राय र' आफा नोंखौ जुमाय लोंबाथाय समायनाय नुथारालै आफा बे बाराव नोंनि रावाव गोजावथारां ओइ साला बुरखाय जामारालै बिफाखौबो आरो मादैखौलाय मा नांनायनि एदावबाय थायोब्रा बे आफाया गावनि आखलखौ माला सोलायगोनलै आंहासो बे बैसोआव सिख्ला एदावनांगौ बेहासो माबा आंनि जानानै एदावबाय थायो जारलासो मोनबायलां मानसिखौनो आब' गुमैया जौ फेदों माथो बुंबावनो बे जावलियाखौलाय बहानिफ्राय जौ लोंनानै फैखो बबेनिफ्राय जौ लोंनानै फैखो दावराव गोब्रामबाय थासिगोन दा आं थाइजौखौ बाहेरायाव सुनानै दोनबाय आब' दा थांबानो लांबानो जाबाय बथल गंसे लोंनो आं नोंनि सेराव फैबाय बेदरजों नाजों एवनानै आंनो लोंहोदो है बथल गंसे लोंनो आं फैबाय है नाजों बेदरजों एवनानै आंनो दौदो जावैसो नै भाजिया एवगासिनो आं हायोबा आलु बाथोनजोंनो लोंदो आरो जौ गिसि दङ एसे लोङाहाय मा दा जौ लोंबा आरो बारा जाबावगोन ओरैनोबा नै जौ लोंनानै दंखायो मानसिया नुबायना बिखुनजो नों साजो हांग्रोमोनदि आंखौ बेसेबां मेगन सायो जौ लोंबाबो दाय साहा लोंबाबो दाय गय जाबाबो दाय हराव हासुनो ओंखारबाबो दाय खिनो ओंखारबाबो दाय जेब्लाबो दायल'लै जेब्लाबो दाय सामला दाय आं नोंनि मोजांनि थाखायसो बुङो आरोहाय बेखौनो नोंहा गाज्रि मोनबाय गावनि हिनजावखौनो आच्छा गावनि हिनजावा जुदि आंखौ थैनो खोन्थायो थै नों होननानै बुंबा मा आं बेखौ गाज्रि मोननाङा हा नोंखौलाय माब्लाथो थैनो खोन्थाखो बेलाय मानो खोन्थायाखै खोन्थाबायानो थायो आयौ आंलाय माला थैनो खोन्थाखोसै मानो खोन्थाया थैनो खोन्थाबायानो थायो आंखौ बेबो सिमाङाव होमबालाय सिमाङाव नों आंखौ थिगसे बुयो जौ लोङै लोङै गाग्लियो जोग्लियो बेफोरखौ आं माबा बुङो नै नुबायना सिमांफ्राबो नख्लि गोजा गावनि सिमाङाबा खोब अरिजिनाल मालायनि सिमांखौ नख्लि होननो फैग्रा दे जाबाय बांद्राय नांलायबाय थानांला आच्छा बिखुनजो नों आंनो इलेक्सनाव भट होमाराखै नामाब्रा हा बेखौनो सोंबाय थासिगोन नामा नोंलाय जावैसो जेब्लासिम आं सैथो बाथ्रा मोनथियाना अब्लासिम आं नोंनाव सोंबायानो थागोन देलाय बुंलाय नों आंनो इलेक्सनाव भट होदोंना होआखै मानो होनोब्ला साबा मानसिनि थाखाय आं भटआव जेननांदों बेखौनो होनबाय थासिगोन नामाहाय जावैसो आमाय नैबे आलु बाथोनखौ सेफ्ले फैलाय ओमफ्राय नों गुमैनो जौ गिसिखौ एसे लानानै फै खोथाखौ फिदिंदों नोंनो मानो आंनो भट होआखै बुं दा आं नोंसाजोखौ माबोरै फिसिगोन हा नोंनाव बे इलेक्सननि एसेसो मोननाय फैसाफोरा गैया होमबा बोसोरबा गोजोन नोंलाय माखौ मा खालामखो आं रायजोफोरनो अननानैनो आं फैसाखौनो थाइसेबो लायाखै दा आंनाव फैसायानो गैया नेक्स्ट इलेक्सनाव गेलेनो थाखायबो फैसा गैया बेनिखायनो बिखुनजो नोंनिफ्रायसो नांगौ आंनो मा फाननानै हरबानो जाबाय हा हु फाननानै हरो ना न' बां फाननानै हरबानो जाबाय मुथथे आं इलेक्सनाव गेलेगोन ओइ लाजिनो रोङै लाजिया बिखुनजोनाव बेफोरबायदि दाबिबाय थानो नै थालिरा लांफै जाफै आच्छा थाबानि लारु जावैसो नोंनि थाखाय आं थालिर दांनै बायनानै दोनफैखाबाय दांसेयाथ' न'नियानोखा हा न'आव थांनानै मोजाङै जाहैदो आरो नोंबो जाब्रा बेसे गोथाव मोनो थालिर जाब्ला थालिर जाब्ला बोलो जायो मैदेरनि समान खामानि मावनो हायो दे नों बिराद थालिर जाबाय थाबायना मैदेरनि समान खामानि मावबानो जाबाय दे दाथ' नोङो जेबो खामानिबो गैला नालाय बे थालिरखौनो थिगसे जानानै मैदेरनि समान खामानि मावबानो जाबाय दे मानि थाखाय जाखो बेलाय नोंहा उनाव बिजामादै मोनगोन बिहामजो मोनगोन बिसोरनि गथ' गथायनि थाखाय खामायखा आरोहाय मानो आयो मानोहाय आं खामायनानै होआलै गाबाव खामायनानै लाथों नों बिदि सानबा जागोन देनां बोराय बुरि जाबाथाय नोंखौ सोर नायगोन बिहामजोनि फिसाफोरा नायगोन बिहामजोफोरासो नायगोन बोराय बुरि जाबाथाय फैसा लागोन आरो गोजान जायगायाव बेरायहैगोन मा जायगायाव थैथोंसै होमबाबो आं फिसाफोरनि थाखाय आं फैसा खामाया बिदि जायो फाग्ला मा होननाय जादों बेफोरलाय हामगौ बायदि थाइबानि लारु नोंसोर आं बिहरनाय बायदि बिबारखौ लाबोबाय दे मोजां नाथाय आफाया बिबारखौ फसायगोना फसायाबा बेथ' थालिरसो फसायोना थालिरा बिराद बुरजा जाबाय जेबो टेनसन लानाङा थाइजौबो दंबावोसो दा आफानो बिबारखौ हैनोसै ओमफ्राय बिफा साननि गाहाम हामलायनाय
बुस्थुफोर मा नांगौ आंना बुंखुमाबानो जाबाय आफानाव थांनानै डाइरेक्ट बुंनाङा दै आरो अफ्रि रानि नोंबो आफानाव बांद्राय बुस्थु बिनाङा दै मेथाइ जानो माबा जानो होननानै बुंबाय थानांला आफानाव फैसा गैलाबो जानो हागौ बेनिखायनो नोंसोरो आफानाव जानला मानला बुस्थु बिबाय थानाङा जा बुस्थु बिनांगौ आंनाव बिबानो जाबाय मिथिबाय भेरि गुड बिदिसो बुजिनांगौ दा आफानि थासारिया बांद्राय मोजां नङा खर'आ बोरैबा जानानै दं इलेक्सन जेननायजों लाबजों बेनिखायनो आफाखौ रागा फोजोंनाङा आफानाव जेबो बिथ'नाङा दे गथ'फोर औ बिफा साननि गाहाम हामलायनायखौ आफानो जासिनोसै नै थालिरखौ माबायदि जायो नायनोबा ग्लब फाग्ला थालिरखौ कि सोरबा बिगुरजों लाबजों ग्लब मनो बायोहाय खबरदार थालिरनि सोमोन्दै जेबो दा बुं आइ बिखुनजो थालिरासो मानसिनो बोलो होयो आरो मैदेरनि समान खामानि मावनो हायो थालिरखौ जाबाथाय बिगुरखौ जिरनानै जा बिदि दाजा ओरैबा गोदनायाव नांथाहैलाबायगोन ओमफ्राय बिथिंबो जाया जाबा मा जानांगौ जाखो डाक्टर मोनस्लाबा मा मोनस्लाबा बिगुरफोरा गारनानै जाबानो जाबाय आफा बिफा साननि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय आफा हेपि फादार्स डे हेपि आफा सान जागोन दे जागोन आफा नोंनि साननाया अरायबो जाफुंथों औ आफा नोंनि साननाया अरायबो जाफुंथों आरो नों जाय थांखिखौ मावफुंनो लादों बे थांखिया अरायबो जाफुंथों माइसे मोजां बेथा बेथि मोनखोब्रा आंलाय जुमाय फेनायानो फेगालायबाय आं अच्छा बारु थाइबानि लारु जुग जिय आफा हेपि फादार्स डे फिसाफोर मा जानो बुं दिनैनि बे खुसियाव आं नोंसोरनो माबा जाहोगोन आफा जोंसो नोंखौ मोनसे रेस्टुरेन्टाव लांनो नागिरदों अच्छा औ आफा नोंनो ट्रिट होगोन दा बेलासियाव थांनोसै ना आफा अच्छा बारु थाइबानि लारु दे फिसौफोर एमाव राजा दाउखा राजा अफ्रि रानि फै आं नोंसोरनो जि गोथाव थाइजौ खाजि हानानै होनि थां आनैया जि मोजां थाइजौ हानानै होयो आफा नुबाय फिसौफोरा नोंखौ बेसेबां अनो दिनै बिफा साननि थाखाय नोंखौ मालाय हनै हटेलावबो लांनो ओंखारलायथारदों आखलफोरखौ एसे सोलायदो जावैसो नोंनि खावलाया गोजा बिखुनजो सना नोंनि हाथाया गोजा नोंनि गाननाया गोजा मानसियानो माबायदिथाय रागाजोंनो नागारै मिनिनोसो ओंखारबाय आं दिनैबा हले आइदै दुम्फावाय बोरै मोनखोहाय लोमजानाया बापरे लोमजानाया माथो बाराथार जादों डक्टरनावसो लांनांगोन माथो आं लोमजानायनि मुलि लाबोदों बेखौ जाग्रोदो आफा हेपि फादार्स डे आफा हेपि आफानि सान गोजोननाय थाबाय दुम्फा फिसा आं दै लायना फैनि नोंनो मुलि दौनो आफा आंनि खाथियावनो थाबाय थाना आं मुलि जानो बादों मानो मुलि जानो बानांगौ जाखो बायो नामा र' आं लायनि आयै दुम्फावा लोमजासो गारदों माथो आबै दुम्फावा लोमजासो गारदोंहाय बिनिखायनो दै गुदुं फुदुंदों आं दे माबार फुदुं ओमफ्राय दाउसो देलाया फैयाखै नामा दाबो न'आव देलाय गाव गोसोबासो फैयो गाव गोसो गैयाबालाय गैला आरो माबायदि हिनजावलै बेयो फैथों र' सालिया दुम्फावा मानो नांगौ दुम्फावखौ सा लोंनो लुगैदों आं सा फुदुंनो होगौमोन नारजि बुदांनि बार्थडेआव जि गोदै गिदिर बुस्थु जानानै संख्रिनि सा लोंनो लुगैबाय आं दा आंखौ मानो सोबाखै दे नोङो बिबोनां गोसो थैग्रा नों आंखौ बिदिसो बुंदों ना आंनो नों बायदि हिनजावखौ ओंखारलां आंनि न'निफ्राय आयो फाग्लाया होखारमारबायसो नामासै दुम्फावनो मुलिखौ दौहैलाय आयै बेखौ आं बे न'आव दोनला ओंखारलां बे न'निफ्राय नोंहा बे न'आव जेबो जायगा गैला ना गावनि बिखुनजोखौ मोजां नायनो रोंगौ ना गावनि फिसाजोखौ ओंखारलां बे न'निफ्राय गियानानो मोनसेबो गैयाबा नोंनाव मानो नांगौलाय आंनो नांला आंनो नोंखौ नों मा खालामो खालामहैनानै थाहैदो दिनैनिफ्राय आं नोंखौ जेबो बुंला ओंखारलांदो नों बे न'निफ्राय बिदि बुंथारबाय आरो नोंखौ आंनि गथ'नि बिमा होननानैसो आं नोंखौ जेबो बुङामोन निमाहा होबाय थायोमोन दिनै लिमिट बारा जाबाय ओंखारलांदो नों बे न'निफ्राय हमरो फिसा बिहामजोखौ दा होखारसै आयै नों जेबो बुंनांला बे नोंखौबो मान होआ सनमान होआ ना आंखौ खावना लाबोनानै बिदिसो खालामदों बेनो बिराद गिदिर भुल दिनै नोंखौ जेरै लाबोदोंमोन एरैनो नोंखौ आं दोनैफिननोसै नोंखौ आं जेरै लाबोदोंमोन एरै दोनैनोसै सिखार मानसिया मा बुमरो फिसा बिदि होखारनो हामा नांला आंनो बेफोरबायदि हिनजावखौ लखिसारा हिनजावा
थायाबाबो जायो आयै बमर फिसा बिदि दा खालाम बिहामजोखौ जेरै लाबोदोंमोन एरैनो दोनहैगोन आं बेखौ बे नखराव बिहा जेबो जायगा गैला आयो दालाय आंलाय माथो खालामनो हाबावनो बुरि देहायावलाय सोरखौ हमथानो हाबावनो आं मालाय आयो दुम्फावाय बोरै मोनखोआय लोमजानाया बापरे लोमजानाया माथो बाराथार जादों डक्टरनावसो लांनांगोन माथो आं लोमजानायनि मुलि लाबोदों बेखौ जाग्रोदो आफा हेपि फादार्स डे आफा हेपि आफानि सान गोजोननाय थाबाय दुम्फा फिसा आं दै लायना फैनि नोंनो मुलि दौनो आफा आंनि खाथियावनो थाबाय थाना आं मुलि जानो बादों मानो मुलि जानो बानांगौ जाखो बायो नामा र' आं लायनि आयै दुम्फावा लोमजासो गारदों माथो आबै दुम्फावा लोमजासो गारदोंहाय बेनिखायनो दै गुदुं फुदुंदों आं दे माबार फुदुं ओमफ्राय दाउसो देलाया फैयाखै नामा दाबो न'आव देलाय गाव गोसोबासो फैयो गाव गोसो गैयाबालाय गैला आरो माबायदि हिनजावलै बेयो फैथों र' फैथो र' सालिया दुम्फावा मानो नांगौ दुम्फावखौ सा लोंनो लुगैदों आं सा फुदुंनो होगौमोन नारजि बुदांनि बार्थडेआव जि गोदै गोदै बुस्थु जानानै संख्रिनि सा लोंनो लुगैबाय आं दा आंखौ मानो सोबाखै दे नोङो बिबोनां गोसो थैग्रा नों आंखौ बिदिसो बुंदों ना आंनो नों बायदि हिनजावखौ ओंखारलां आंनि न'निफ्राय आयो फाग्लाया होखारमारबायसो नामासै दुम्फावनो मुलिखौ दौहैले आयै बेखौ आं बे न'आव दोनला ओंखारलां बे न'निफ्राय नोंहा बे न'आव जेबो जायगा गैला ना गावनि बिखुनजोखौ मोजां नायनो रोंगौ ना गावनि फिसाजोखौ ओंखारलां बे न'निफ्राय गियानानो मोनसेबो गैयाबा नोंनाव मानो नांगौलाय आंनो नांला आंनो नोंखौ नों मा खालामो खालामहैनानै थाहैदो दिनैनिफ्राय आं नोंखौ जेबो बुंला ओंखारलांदो नों बे न'निफ्राय बिदि बुंथारबाय आरो नोंखौ आंनि गथ'नि बिमा होननानैसो आं नोंखौ जेबो बुङामोन निमाहा होबाय थायोमोन दिनै लिमिट बारा जाबाय ओंखारलांदो नों बे न'निफ्राय अमर फिसा बिहामजोखौ दा होखारसै आयै नों जेबो बुंनांला बे नोंखौबो मान होआ सनमान होआ ना आंखौ खावना लाबोनानै बिदिसो खालामदों आयै बेनो बिराद गिदिर भुल दिनै नोंखौ जेरै लाबोदोंमोन एरैनो नोंखौ आं दोनहैफिननोसै नोंखौ आं जेरै लाबोदोंमोन एरै दोनहैनोसै सिखार मानसिया मा बमर फिसा बिदि होखारनो हामा नांला आंनो बेफोरबायदि हिनजावखौ लखिसारा हिनजावा थायाबाबो जायो आयै बमर फिसा बिदि दा खालाम बिहामजोखौ जेरै लाबोदोंमोन एरैनो दोनहैगोन आं बेखौ बे नखराव बिहा जेबो जायगा गैला आयो दालाय आंलाय माथो खालामनो हाबावनो बुरि देहायावलाय सोरखौ हमथानो हाबावनो आं मालाय आयो